दे मासे गिदिरथार नांबानो जागौमोन न' सेरसेसो जानाय गारनांगौ मानो कमननियासो गोथाव जायो ससे गार आरो जिनाहारि खालामनो नाजानायावहाय बेबायदि जाथाया जादों नाथाय एक्जेक्टलि बुजिनो हायाखै जे बे जाथाया बबेनिफ्राय सुरु जादों आंबो दिनै सोलोंथाइनि फिथाइया बारा मोजां नङा होनना बुंदों 2012 मायथाइनि टेटनि उननिफ्राय एसे सोलायनाय फैदों होनना बुंनानै 500 फरायसालिफोरखौ गोदानै बानायनाय जागोन आरो फैगौ सोलोंथाइ बोसोराव 50,000 टेब्लेट होनाय जागोन होननाबो बुंदों बिथाङा बेल' नङा बिटिआरआव गोदानै गंगु हायार सेकेन्डारि फरायसालि बानायफिननाय जागोन होनना बुंदों लोगोसेनो दायो दावराव जानाय हायार सेकेन्डारि गौरां दास बिसोरखौ हमनाय दायो सोंगासिनो होनना खौरां मोनदों टमेट'जों नाजों जोंहा ओंखाम जानोसै नैबेयो नाजों टमेट'जों ना गिदिरजों ओमफ्राय नैबे दालि ओमफ्राय नैबे थाइबें साखनि बेनिफ्राय नैयो मटर आलु बिन एवनाय जोंहा दिनैहाय ना जानो दिनै सारखौबो लिंहरदों सार आनियासखौ जमा ओंखाम जानोसै दानिया मा हरफ्लांखो मा भिडिअ लै होनना मोनदोंमोन आं सालायानो अरसं ओंखायनो रायनाङा हामा मोजां खोनादों नै जानि थिख्लिया